सिरा दिनैहाय अक्ट'बर 21 तारिख मोनानि 11:40 गावनि आगोमा जिउखौ जोबथाहां लाबाय। दा बियो रुंसारि जाबाय, मा खालामबावनो, बियो गावनिनो खाफाल जाहैबाय। समाज सिबियारि रनेस्वर कसारिया दिनै रुंसारि जायो। क'क्राझार जिल्ला फटबजरा महकुमा मंगलाजरानि साखाथियाव थानाय बाहुरीजरा गामिनि थागिबि रनेस्वर कसारिया प्रेसार स्ट्रक जानायाव कचबिहार सिलिगुरि नार्सिं हमाव दान मोनसेनिबो गोबांसिन फाहामथाय होदोंमोन। नाथाय समाज सिबियारि रनेस्वर कसारिखौ मोजाङाव लाबोफिननो हानाय जायाखै आरो 6 बोसोरनि उनाव बिसिजों लोगोसे 2 फिसाज्ला आरो 1 फिसाजोखौ अरायनि थाखाय दिनै नागारनानै थाङो। मख'नो गोनांदि बिथां रुंसारि रनेस्वर कसारिया 1997 मायथाइयाव मंगलाजरा दखरा एबसुनि लोगो नेहाथारि बिबान लाना 3 बोसोर खामानि मावनायनि उनाव आरोबाव रांगिरिनि बिबानावबो खामानि मावदोंमोन। लोगोसे फटबजरा मंगलाजरानिफ्राय दिहुनजानाय गुमुर सावथुनाव लेङाइ फावगिरिनि फाव दिन्थिदोंमोन आरो इंराजि 2016 निफ्राय मंगलाजरा दखरा BPFनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै मावबाय थानाय समावनो 2018 मायथाइनि 18 मेयाव हरनि उन्दुनाय समाव प्रेसार स्ट्रक जानानै थायो आरो गोलाव सम 6 बोसोरनि उनाव रनेस्वर कसारिया दिनै रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानायाव मंगलाजरा दखरा एबसुनि गायसनगिरि नेहाथारि थुनुराम बसुमतारी आरो आथिखालनि सोलिफु मंगलाजरा दखरा एबसुनि नेहाथारि रहेन्द्र ब्रह्मजों लोगोसे गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लानानै गांसे आर'नाइजों रुंसारि रनेस्वर कसारि बिथांखौ मान बावफैदों। लोगोसे फटबजरा जिल्ला ब्रह्म धर्मनि नेहाथारि सितेन्द्रनाथ स्वर्गियारियाबो बिथांनि रुंसारि जानायाव नुजाथिफैना बाहागो लानानै दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैहाय बे रनेस्वर कसारिनि अबथिरा जिउ जोबनानै थांनायाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिया दि बेबायदि खबर लाफैदों, बेखौ आं जोबोद बाख्नायो। दा रनेस्वर कसारिया मा खालामनो, अबथिरा गावनि प्रेसार स्ट्रकजों 2018आवनो जादोंमोन। रनेस्वर कसारिया आंनिनो हासबेन्ड। दा बियो अबथिरा दिनैहाय अक्ट'बर 21 तारिख मोनानि 11:40 गावनि आगोमा जिउखौ जोबथाहां लाबाय। दा बियो रुंसारि जाबाय, मा खालामबावनो, बियो गावनिनो खाफाल जाहैबाय। दा आंबो जेबो बुंनो रोङा। आङो दा बिथांखौ गोसो गोथारैनो बिदाय हरबाय दिनैनि दिनाव आङो। दा बिथाङा दहायनो आगोलावनो बुंखाबाय, समाजनिबो मोजां खामानि मावोमोन। बे मोनफ्रोमबो समाजावनो दङमोन। सोरबा बर' लाइमोनाव होन, हारिमुआवनो होन, जेरावबो बाहागो लादोंमोन। एबसु वार्कार, बियो गोदोनिफ्रायनो एबसु वार्कारबो मावबोनायमोन। बियो मोजां बिनि माबाफ्रा गासिबो लोगोफ्रा दाबो रायखाङो बिथांखौ। दा बिथाङा गावनि दुर्भाग्य, बिथाङा दा गैला, दिनैनो जोबथाहां लाबाय। जों दा बेखौ आलो गोजोनैनो जोबथा बिदाय होनाय जाबाय। दा नोंसिनि न'खराव नोंजों लोगोसे साबैसे दं? आंनि न'खराव दा बिमा फिसा 3ल'सै। 4 बिबाजै 1 दं, फिसाला 2, फिसाजो 1 दंमोन, बिलाइ हरबाय। दिनैहाय नैबे न'खरनि गारजेन रनेस्वर कसारि बिथाङा थैनानै थांबाय। बिथाङा सासे जोंनि गोख्रों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन, मंगलाजरा दखरानि। दा बिथांनि जोबथा बुब्लियाव जोङो फैनानै दिनै बिथांखौ बिदाय होफैदों। दा बिथाङा आगोहाय 1987 निफ्राय 88, 99 सिम बिथाङा जोंनि मंगलाजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियावनो थानानै
जोबोद गोहोम गोनाङै जोंजों मावफाबोदों। बिथांनि मावफुंनाय बिथांनि खामानिफ्रा मेंनो रोङैमोन। दा जोङो बिथांखौ अबथिरायै खोमानानै लाबाय। दा बिथाङा 1989आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि केसियार हिसाबै दङमोन। आरो बिनि उनाव 1997आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मंगलाजरा दख'रानिनि सासे लोगो गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान मावबोदों। बिथांनि मावनाया मेंनो रोङै। बिथांखौ जोङो अरायबो गोसोखांगोन आरो गोसोखांबाय थागोन। आरो बेनि परे बिथाङा बे 96-97नि बिथोरावनो जोंनि मंगलाजरा हालामनिफ्राय दिहुनजानाय गुमुर फिल्मनि सासे एक्टर हिसाबै खामानि मावदों बा बिफाव लादों। दा बिथांनि जेरावबो नांथाबनाय आरो बिथांनि गासिबो खामानियाव हेफाजाब होनायाव जोंहा जोबनो गैयै बिथांनि खाथियाव ऋण थाबाय। दा ओंखायनो जोङो बिथांनि मावनायखौ जों जेब्लाबो बावनाय नङा। दा जोंनि जोबथा बुब्लियाव जोङो बिथांखौ बिनि थाखायनो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद मंगलाजरा दख'रानिफ्राय बिदाय होफैदों। एसेनोसै।